आच्छा आदै दिनैहाय नोंथांमोननि गामियाव नैबेहाय बिटिआर ओनसोलाव ड्राग्स हमनायनि जिथु खामानि मावबाय थानाय हान्जाया फैनानै माखासे गथ'साफोरखौ हमनाय जादों मा साबायखर बावनो सानो बे समाव आं एक नाम्बारनि गावबुरा जानानै माने आङो जोबोद मोजां मोनदों आरो नोंथांमोना बेवहाय जोंनि बे एक नं अदालगुरियाव फैनानै माने गान्जा सोबग्राफोरखौ जि हमदों आरो गावसोरनो होदावरि होसावरि फैनानै सारमोना माने बेवहाय फैनानै जों गामियाव एसे हाजारब्लाबो एसे मोजां जादों होननानै आं सानदों आरो आंहा बेवहाय जेबो अबजेक्सन गैया आरो आङो बे समाजनि एबा रायजो राजाफोरनि थाखाय मोजां मावदों आं बेखौ सानदों आरो बेसेबां गोबाव समनिफ्राय बेबायदि समस्या जाबाय थादोंमोन बे समस्याया गैयाब्लाबो बियो 8 बोसोरसो जाबाय 8 बिदिनो जाबाय आरो नोंथाङा गामि हिसाबै दायथ' लादोंना लायाखैमोन गामि हिसाबै जोङो बे आदै बबेश्वरा बै समाव गावबुरामोन बिनि आमोलावहाय गैयाब्लाबो जोङो खेबथामसो मिटिं खालामदों बे समाव आदैया दानो सुनो होननायखाय माने बे समाव फावसायनो गोनां जादों आदै बबेश्वरा ओमफ्राय बिनि उनाव दा मेम्बार जानानै थांबाय बियो सिगां गावबुरामोन बियो बिनि आमोलावबो गैयाब्लाबो खेबब्रैसो मिटिं जादों बेयावबो जोङो सामलायनो सानदों गथ'फोरखौ उननि फिरिफ्रा गाज्रि जालाङोसै साननानै जोङो बेयाव मिटिं खालामबाय थादों खिन्थु हायाखै ओमफ्राय आङो देग्लायजोंहाय बोसोरथाम जाबाय दा बोसोरथामाव रानिं बेयावबो आङो खेबब्रैसो मिटिं खालामबाय आरो आं सिगां हाग्रा नागिरनानैबो माखासे मानसिफोरखौ बुजायबाय आरो मिटिङाव बुजायबाय आरो रायजो राजा मेलेमजिबिफ्राबो माने बुजायो आरोखि बेवहाय लाया मा खालामनो जों दा बे माखासे गथ'फोरखौ जोङो सामलायनो हायियाव दा नोंथांमोननिखौ आं बिराद मोजां मोनदों आरो गथ'साफोरखौ मोजां जानो थाखाय मा खावलायगोन गथ'साफोरखौ आङो मोजां जाजानो लुबैयो जोंनि समाजावहाय बेफोरबायदि थायोब्ला गुबुंले जालाङो आरो उननि फिरिफ्राबो बारायलाङो बिनि थाखाय आङो गथ'फोरखौ मोजां जाजानो लुबैयो आरो दिनैनिफ्राय आङो नागारजानो लुबैयो आरो मोनसे खोथा नोंथांमोननि गामियाव गासिबो गथ'फोरखौ मोननाय जायाखै थ' बे हिसाबै बै जिथु हमजायै गथ'फोरखौ सारेन्डार जानो थाखाय बिथांमोननि टिमजों मा खावलायगोन सारेन्डार जानो हायो बिथांमोना सारेन्डार जानो हायोबाथ' मोजां आरो जोङो उनाव जोङो मेम्बारफोरजों सावरायलायनानै रायजो राजाफोरजों सावरायलायनानै जोङो नोंथांमोननो खबर हरनायसै बिसोरो मा बुङो बिसोरनि बिमा बिफाया मा बुङो ओमफ्राय जुदिबा मोजांला मोजांसै आरो मोजां जायाला जोङो बिनि सायावहाय माबा मोनसे दायथ' लाबावगोन आरो बे ओनसोलावल' नङा गोबां ओनसोलाव ड्राग्सनि जिथु गान्जानि जौनि बैसो जायै गथ'फ्रा बाहायबाय थानाया बारानिफ्राय बारासिन जागासिनो दङ थ' बे हिसाबै बेबायदि गाज्रि हाबानिफ्राय गोजानाव थानो थाखाय लाइमोन गथ'फोरखौ मा खावलायो आं बे दानि देरबोनाय गथ'फोरखौ आं खावलायो आंहाबो फिसाफोर दङ आरो बयहाबो न'खरावहाय गथ' गथाय खाङो आरो बिसोरो न'खरनि गारजेनफ्रा मोजां जाजानो लुबैयो जेन बेफोरबायदि जाया न'खराव बिमा बिफानि बोसोन लाजानो लुबैयो सोरनिबा गामिनि मरबिफोरनि बोसोन लाजानो लुबैयो आङो बेखौ खावलायो मोनसे खोथाखौ गोबां बर'नि गेजेराव आफादफोर दङ फरायसा आफाद बा गुबुन गुबुन आफाद बै आफादफोरखौ बेफोरनि सायाव मा राहा लाजानो लुबैदों नोंथाङा आं आफादफोरनि सायाव मथा मथि मोजां खालामजानो बा मोजां मावजानो लुबैदों आरो बे गथ'फोरनि सायाव आरो रायजो राजाफोरनि सायाव